Hello friends, welcome back to my new video. आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय। So दिनैनि भिडिअआ जों रेकर्डिंनि थाखाय थांगासिनो टंलायावहाय अमरदानि स्टुडिअ ओमफ्राय दा जोङो मोनफैबाय फाइनाली जों सोर दङ आङो सोरजोंहाय मेथाइ रोजाबगोन दिनैहाय ओमफ्राय उत्तम दैमारिजों आंना सेकेन्ड टाइम आरो बे सेकेन्ड मेथाइ बेजोंहाय खननाया ओमफ्राय माबायदि जागोन आंथ' मोनथिला नायलांबाय थादों नोंथांमोना बेहाथ' मालाय बिराद मोजां खनो आंहासो माबोरै जागोन बेनो जाबाय उत्तम दैमारि दे खुलुमदो बिदिसो खुलुमनांगौ दा ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिनो बरिं मोनबाबो एसेफोर देखायनानै होनोसै बारा गोलाव नंखाया भिडिअ'बो नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिखौनो खावब्ला खावब्लिफोरखौनो ना माथो होनबावनो अके दा नोंथांमोना नुनो मोन्दों बेयावहाय गोदान सिंगार दाखालि जे उत्तम दैमारिया माबा लादोंमोन ना अडिशन बायदि लादोंमोन ना गावनि इउटुब चेनेलावहाय मेथाइ खननानै हरनो होदोंमोन ना जेयावहाय फार्स्ट थांबा रेकर्डिं खालामनो होगोन गावजों खनफानो होगोन होनना बुंदोंमोन ना स' बेनोमोन दा विनारा पुर्निमा थाफोरखौ मोनथिला दा बे खनगोन आरो दायो बेजोंबो दायो आंनि फाला जाबाबो जायाबाबो होथारबाय आरोना र' दायो खोनासंहोगोन दे बे ससेखौ खोनासंबाय था नोंथांमोना खोनागोन र' आयु बाजोब्बाय जा नेलाय थिखादों आरोना सिङावहाय जा गोसो होदों बिथाङा खननायाव तामाम बरिया नोंनि महराव नोंनि हायनायाव गोमोहाबबाय एसे नायदो दे खोनासंस्रानो होस्राबाय आं अननानै नोंथांमोनखौ दै नोंनि हायनायाव गोमोहाबबाय नुदानोंखौ Huh?